बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव गथ'बो दंखायोमोन। बे भिडिअ भाइराल जोंनि बर' हारिनि गेजेराव 100%निफ्राय 50% बर' आइजोफोरा सोरनिबा जिउआ गेलेजायो आरो सोरनिबा जिउआ गाव गावनि लाइफखौनो बरबाद खालामनानै लायो। दा ओरैबायदि माने जोंनि गेजेराव थासारिया जाबाय थादों आरो। थ' बे साननैसो नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियाआव गोबां भाइरालानो भाइराल, गोबां रोखोमनि भाइराल, सोरजोंबा खारलांनाय, सोरजोंबा हमजानाय, बुजानाय, बायदिसिना फाथैलाय बिसिनाय, बेथ' माने कम्पालसरि जाखाबाय आरो सानफ्रामबो जाखायोनोसै। थ' बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैदों। गोबाव समनिफ्राय गावनि न'खर, गावनि फिसाय, गावनि गथ'खौ गारनानै 5 बोसोरसो बेंगलराव थाहैदोंमोन आरो गुबुन सेंग्राजों बा गुबुन हौवाजों। दा थाहैखांनायनि उनाव बिथांमोना हमजाबाय आरो सासे बांगाल हौवाजों मोसानाय, रिल्स बानायनाय बायदिसिना भाइराल जानायनि थाखाय बिथांखौ बेंगलर बड' अल्फाद एस'सिएशन जाय दैदेनगिरि सार बिथांमोना सं दाननानै हमबाय आरो बिसोरनि सायाव सोंनाय फिननाय खालामदों। बोरै बोरै जादोंमोन जाथाया, बेखौ नोंथांमोना नायलांजोब भिडिअखौ, नैबे भिडिअखौ नायब्लानो बुजिगोन। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादनिफ्राय दिनै जोङो गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दा जोङो दिनै आफादनिफ्राय मोनसे भिडिअ लानानै फैनाय जादों। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननि खेंफोरथिखौ हरबानो जाबाय आरो भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां लाइक एन्ड शेयार खालामना होदो। दा दिनै जों बे भिडिअखौ बानायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मोनसे भाइराल भिडिअनि सायावहाय जोङो ससियेल मिडियाआवहाय दा बार बार नुगासिनो दं। दा बेनि सायावहाय जोङो जे जाय मानसिया दा ससियेल मिडियाआव बे सिगाङाव आं बे भिडिअखौ होना होगोन, बे भिडिअनि सायावहाय भाइराल जागासिनो नङा होमबा, गुबुन हारि बांगाल हौवाजों नैबे बिनानावा माने मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जादों। बेनि सायावहाय जोङो दा बे मानसिया बेंगलर हस्क'टी एरियायावहाय थायो होननायलाय जोङो माबोरैहाय बेबायदि भाइराल जाखो, माबोरैहाय जोंनि बर' माहारिनि बर' आइजोआ सासे बांगाल हौवाजों बेफोरबायदि भाइराल जाखो, जों बेनि सायावहाय सुग्रोमनो होननानै दिनै फैनायलाय जोङो दा थि जायगायावनो सौफैनानै दा जों बेनावनो माबोरै भाइराल जाया, मानि थाखाय भाइराल जाया, जों बेखौ बिनिफ्रायनो सोंनानै लानो सानदों नोंथांमोन। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आङो बेनावहाय डाइरेक्टलि सोंनोसै। बेखौ लाना होनो माइकखौ ओरैहाय खाथियाव ला, एसे खाथियाव ला। दा जोङो ससियेल मिडियाआवहाय नोंनि नामखौ खोन्थाना लाबानो जाबाय। ससियेल मिडियाआव नुगासिनो दं नोङो जे सासे बांगाल हौवाजों मोनसे रुम सिङावहाय मोनसे भिडिअ फुटेज लानानै हंगारनाय बा भाइराल जानाय नङा होमबा। दा बे मानि थाखाय जादों, नों माबोरैहाय गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि जादों, नोंखौथ' जोङो मिथिगौ, नोंहा हाबा जाखानायमोन अलरेडि। दा बेनि सायाव जोंनो खेंफोरथि नांगौ आरोखि, रायजो राजाफोरनि सिगाङाव हरबानो जाबाय। खुलुमबाय आइ आफा गासिबो, बिदा फंबाय गासिबो, बिब' बिनानाव, आंनिनो गामिनि गासिबो आइ आफामोन। दिनै आं नैबे मोनसे भिडिअ भाइराल जाबाय थादोंना, बेनि थाखाय भिडिअ लादों सारमोनहा, फैदों आंखौ नै रायलायनो। नोंनि नामखौ खोन्थाहरग्रो दे। आंनि मुङा प्रिमिता नार्जारी। गामियाव आंखौ गामिया मा गामि? थालिरबारि। अबेनि? थालिरबारि, खुंग्रिं थालिरबारि, चिरां डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय गामियाव कम्पासि नार्जारी होननानै गाबज्रियो। ओमफ्राय दा बे भिडिअ भाइराल जागासिनो। दा आंजोंनो जे थायोमोन, बे आंनि माने आङो सासे हौवा दंखायोमोन आरोना सिगाङाव, गथ'बो दंखायोमोन। बे भिडिअ भाइराल जानाया नोंनि मार ना नोंनि नङा, बेखौ जोंनो नांग्रोगौ। बे भिडिअआ आंनिनो सार। ओमफ्राय बे भिडिअखौ आं बानायनो गोसो जानानै आं बानायाखै। माने आंनि सासे माने आंजों फैफानाय हौवा दंमोन नालाय, जों सानैजों 5 बोसोर जाबायमोन थानाया। मा नाम बिनिया? बिनिया बिद्दाव नार्जारी बुङो, ओमफ्राय गामियाव बादाम नार्जारी बुङो, आरो बेवहाय बेंगालराव राजु होननानै मिथियो। ओमफ्राय नामा मोनथाम, नामखौनो आलो आलो लाजोबो। बियो खुंग्रिं आवजारगुरिनि सार। ओमफ्राय दा माने बे भिडिअ भाइराल जाबाय थानाया दा बिनि नारसिननायावनो जादों सार। मानो होनोबा बियो आंखौ नारसिनबाय थाबाय, बुंबाय थाबाय। माने बे गंसे गारि लादोंमोन आरोना सिगाङाव, पालसार गारि। बे गारि लानायाव माने फैसा 35,000नि लादोंमोन। 35,000नि लानायाव ओमफ्राय फैसा हरजोबनो हायैनि बेनाव फैसा लादोंमोन। ओमफ्राय दा बेखौनो
माने फैसा हरनो हायैखाय आंखौ पार्टियाव लांनानै जुरजुबस्ति भिडिअ खालाम होननानै बुंनायाव माने पार्टियाव थांखादों आरो जयैनो दंजोबखायोमोन। दा बियो साइडआव थाबाय गावस्रा, ओमफ्राय जों सानैखौ आरो आंखौ सिगाङावनो बुबाय थाखाबायना, बुनानै ओमफ्राय भिडिअ खालामनांगौ आंनो नांगौ बिदि होननानै माने फैसा लादों आरो फैसा जादों आरो बिनिफ्राय फैसा जानायखाय बांगालनिफ्राय बेसेबां जाया 15,000 औ दा बे 15,000 फैसा जानानै नोंखौ बे भिडिअखौ बानायहोदों? भिडिअखौ बानायहोदों। ओमफ्राय आरो जौबो लोंबाय नालाय ओमफ्राय आंबो हमथास्लाबनो हायासै माने भिडिअ बानायनांबाय। नोंबोथ' बुजिनांगौमोन ना, सासे बर' बिमा जानानै नङा होमबा, सासे गुबुन हारिनि हौवाजों बेफोरबायदि नोंबोथ' लानो नाङामोन भिडिअसखौ। आं लानो गोसो गैयामोन, मा होनो आंजों बिदिनो हराव दावराव दावसि जालायखाबाय, ओमफ्राय बिदिनो दावराव दावसि जानानै आंखौ बुथारनो मानो बिदि होननायखाय आङो माने गिनानै दा थांफानाय जादों आरो बेजों। ओमफ्राय थांफानानै बिदिनो माथो खालामनो, ओमफ्राय भिडिअ खालामनांबाय, जोंखौ सानैजों दोनबाय, गावस्रा साइडआव थाबाय। ओमफ्राय आंनो खालामदों आरो भिडिअखौबो आंनो खालामदों। ओमफ्राय आङो अखानायै ज' फेगानानै भिडिअखौ दानना लाजोबदोंमोन। ओमफ्राय दा बे भिडिअ दाननायखौनो बियो गासिबो नायनानै आंखौ लक खेवहोनानै बुयै लक खेवहोनानै ओमफ्राय भिडिअखौ रिकभार खालामनानै लाफिनजोबदों बियो। ओमफ्राय दा गावहा हिनजाव गोदान लानांगौ नालाय, फेसबुकाव गोदान बिदिनो एकदम फेसबुकाव नाम्बार लायै सिख्लाफोरजों फन रायलायबाय थायो मायो, बिदिनो दावराव दावसि जालायबाय थायो। ओमफ्राय दा बेवहायनो आं बुंदोंमोन आरो बेबायदि जानो नाङा मानाङा होननानै, बुंबाबो लाया। दा माथो खालामनो, ओमफ्राय बियो गावनो दा हिनजाव सासे गथ' गोनांखाखौ लानानै फैबाय। दा हमजाफैबाय, हमजानायाव दा आंखौ माने आंखौसो हमहोदों, आंखौसो लेखसन हरदों होननानै बिदिनो आंखौ भाइरेल खालामनानै हगारबाय आरो। दा बेनिफ्राय नोंखौ जेनेबा बै समाव हाबा जाखानाय होननानैबो मिथिदों जों गामियाव। औ नंगौ दा? नंगौ, आं हाबा जाखानाय आरो आंना गथ'बो दङ। दा आङो 5 बोसोर जाफैबाय बेंगालराव। आङो आंनि बाबुखौ 5 बोसोरावनो गारनानै फैनाय बायदि जादों, 10 बोसोर जाफैबाय दा। गथ'आ सोरजों दं? गथ'आ आंनि फिसायजोंनो दङ। दा नोंनि बे फिसायजों नोंजों सोमोन्दो दंबावोना गैला? जेबो सोमोन्दो गैया, जोंहा जेबो सोमोन्दो गैला। गामियाव डाइभर्स जाखाबाय, माने गासिबो डिसकास जाजोब्बाय। बेनिफ्राय जेनेबा नैबे भिडिअआ बेसे गोबाव जाखो दा भाइरेल जानाया? भिडिअआ 1.5 बोसोरसो जाबाय सार। डाइभर्स जाखांनायनि उनाव? ओहो, डाइभर्सआ 5 बोसोरानो जाबाय सार। डाइभर्स जाखांनायनि उनाव बे भिडिअआ नै 1.5 बोसोर जाबाय आरो भाइरेल जानाया। भाइरेल जानायाथ' दासो, ओमफ्राय भिडिअआ 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोराव दा बियो गाव हिनजाव गोदान लाबोफिनबाय नालाय, दा बेखौनो रिकभार खालामनानै आंखौ भाइरेल खालामबाय। माने आंखौ हमहोदों होननानै माने गावनि बिबाजै असे आरोना, बे रमला नार्जारि होननाय, बेनो भिडिअ फट' गासिबो हरजोबनानै आंखौ गाज्रि बिदिनो बायदि बुंनानै हरहोदों आरो बुंदों। ओमफ्राय जोङो गासिबो न'खरै फेमिलिसो थायो, गासिबो आइ आफामोन बाबुमोनबो दंजोबो, गासिबो जयैनो दंजोबो। गावनो बेबायदिनो खालामहोबायबालाय आं माथो खालामनो, आंखौ निमाहा होदो। दे, जिखुनु जाया नोङो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो नाङा। दा गुबुन जोंनि अनेक बर' आइजोफ्रा बेफोरबायदि जानानै दं। दा बेफोरबायदिबा जोंनि हारि माहारिनि सिनायथि बा इमेजआ बहाय थांगोन, नङा होमबा? बयबोथ' गाज्रि होनगोन। दा बयबो नोंखौथ' ससियेल मिडियायाव दा नुनानै नोंनि सायावथ' रावबो मोजां कमेन्ट होआखै जानांगौ। दा बेनिखायनो नेक्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोननाय नङा। दा दिनै जोङो क्लियार लाफैबाय रायजोफोर, बिनि सायावहाय बेबायदि नंखाया आरोना, माने आङो फैजेननायनिफ्रायनो आङो मालायनि न'आवसो खामानि मावनानै जाखायो, गथ' नायनानै थाखायो सार। दा नेक्स्ट जुदि नोंनि सायावहाय बेफोरबायदि आरो भाइरेल भिडिअ जाबावोब्ला, फैबावोब्ला, बा माबा मोनसे नोङो गोदान बेफोरबायदि गोरोन्थि मावबावोब्ला, जों खिन्थु जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसननिफ्राय जोङो स्ट्रंलि एक्सन लानाय जागोन। बे खनसेखौ जोङो निमाहा होबाय, रायजोफोरनावबो निमाहा बिहरबानो जाबाय। आंखौ निमाहा होदो आइमोन आफामोन गासिबो बिब' बिनानाव जा गामिनि, आंनि आंगोनि गामिनि रायजो राजाफोर, आंखौ निमाहा होदो। गोरोन्थि जाबाय, आंनि गोरोन्थियाथ' आंनि नङा, होमब्लाबो आंनो भिडिअ खालामनाय हिसाबै आंनि गोरोन्थि जाबाय, आंखौ निमाहा होदो। दे, बेनिफ्राय बिफानो हरदो। बेहा बिफाबो गावजोंनो लोगोसे थाखायो रुमावहाय, जों बेखौनो नायफैदों आरोखि। दा रुमाव गावसोर जयैनो थायो, सोरजोंबा थामारो नामा होननानै जों नायफैदोंमोन नालाय। दा बिफानिफ्रायबो जों फंनैसो बिबुंथि लानो सानदों। दे, जोंनि खुंग्रिनि रायजो राजाफोर, आंनि फिसाजोजोंनो आं थायो। आं फैनाया बावाखै, ओरैनो 4 माससो जाबाय खोमा आं फैनाया।
ओमफ्राय दा फिसाजोजोंनो थायो आङो दा फिसाजोआथ' बेबादि नङाबादि आंथ' नुगासिनो आंबो डिउटियाव थाङो दा मोनायाव फैनानै ज' बाहायनो जायो आङो बावनो थायो दा भाइराल मानि थाखाय भाइराल जादों बेखौ आङो एसेबां मानि मिन्थिया ओमफ्राय बेनिफ्राय दाथ' आं नुगासिनो दा नङाबादि आरो बे भाइराला ओमफ्राय दा बे हौवायासो दा माने भाइराला नंगौ मिथिबाय भाइराला नंगौ नङा होमबा भाइरालाथ' नंगौ दा नोंसोरो माने सिगां समाव जानायमोन नङा होमबा बे भाइराला दाथ' जों बयबो नुबाय नङा होमबा नोंनि फिसाजोनिनो भिडिअ नङा होमबा बियो नोंनि फिसाजोआबो सिमान जाखाबाय दा जेखुनु जाया रायजोफ्रा माने गाव जाय मानसिया दा भाइराल जादों नंगौबाबो निमाहा होदो बेनो रायजो राजाफ्रा बे आंनि फिसाजोनि थाखाय दाथ' आंजोंनो जयैनो दङ नै फिसाजोआबो रायजोफोर माने भाइराल जानायाथ' नङा नंगौ नङा होमबा दा गाव निमाहा बिबाय जोंबो सावरायफैबाय दा माने जोङो सावरायफैनायनि गुबै थांखियानो बेनो माने जोंनि बर' आइजोफोरा गोबां बेफोरबायदि जाबोगासिनो नङा होमबा गोबाव समनिफ्रायनो दा बेखौ होबथाग्रा रावबो गैया हिसाबै दा बेंगलराव जानाय जाथाय हिसाबै जोङो बेखौ दिनै सुलाद लाफैदोंमोन दा नोंथांमोनहाबो क्लियार मोनबाय जानांगौ रायजो राजाफ्रा दा नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो निमाहा बिबाय नङा होमबा रायजोफोरनि गेजेरावहाय बा रायजोफोरनि सिगाङाव जाय बेक्तिया भाइराल जादोंमोन दा निमाहा बिनायाव जोङो निमाहा होनो हानाया जोंनिबो मोनसे गिदिर खामानि नङा होमबा रायजोफोर दा जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दाजाथों जों बेखौ लुगैयो नेक्स्ट टाइम बेल' नङा गुबुनफोराबो जाहाथे बिदि दाजाथों बेबायदि जायोब्ला जोङो आफादनिफ्राय जोङो जोंनि बर' आइजोफोरखौ रैखाथि होनांगौ हिसाबै जोङो माने नेक्स्ट टाइम बिदि जुदि जाबावोब्ला जों आफादनिफ्राय स्ट्रंलि एक्सन लानाय जागोन दा जोङो आरो मोनसे खोथाखौ जोङो बुंहरनो सानदों मा नाम होनदों बिरदाव नार्जारी फंबाय नोंखौथ' लास्ट जोङो हमखाबायमोन नङा होमबा दा पुलिसफोरनि अननायावसो नोङो गलांफिनदों दा नेक्स्ट टाइम बिनि माखासे भिडिअसफोर दंबावोनो नोंनाव दा बे भिडिअसफोरखौ नोङो इयुन समफोराव जुदि भाइराल खालामबावोब्ला बा बेबायदि भाइराल खालामबावोब्ला नेक्स्ट भिडिअफोरखौ दा जेरावहाय रायजोनि गेजेराव निमाहा बिबाय बेनि उनावहाय नों माबा मोनसे भाइराल खालामबावोब्ला जोङो नोंनि सायावबो एक्सन लानाय जागोन पुलिसनाव जों एफआइआर होनाय जागोन आरोखि दा बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय बेवहाय गासैबो जाय हिन्जावा भाइराल जादोंमोन बांगाल हौवाजों मोसानाय मोनसे भाइराल भिडिअ जाबाय थादोंमोन ससियेल मिडियायाव दा बे हमजाखांनायनि उनाव गावनि बोरै जानाय जाथायफ्रा बेखौ फोरमायदों थ' अब्ला बेवहाय मा बुंनांगौ दङ बिथाङा गोबाव सम 5 बोसोर गाहाम जुदि बेंगलराव थांनानै थाहैबाय बिनि उनावसो 5 बोसोरनि उनावसो बेफोरबायदि भाइराल जाबाय आरो बेबो सोरबा हौवाजों थांफादोंमोन आरो बाइक लादोंमोन माने जिउजों गेलेहैजानाय जाहैबाय आरो जिउजों गेलेहैजानाय जाहैबाय गावनि जिउखौ माने इसेबां माने मोजां जिउखौ सैथो जिउखौ माने गुलाय गुजाय खालामना लाहैबाय गावहानो दा लाइफआ बरबाद जाहैबाय दा बेफोरबायदि जाहैबाय आरो दा हौवाबो दंखायोमोन गथ'फ्राबो माबायदि जाखो माबायदि थाखो मानो थाखाय गारखो माने मोजांनिफ्राय मोजां लुबैनानै थाङोब्ला बेबायदिनो जाहैयो गोबांथार बर' आइजोफ्रा बेबायदिनो खालामगासिनो गावनि हौवाखौ गावनि गथ'खौ गारि थांसिगोन सोरबा बांगालजों सोरबा जंगालजों सोरबा बायदिसिनाजों सोरबा गावनि हारिनि गेजेरावनो बर'जों थांसिगोन उनाव फानहैला जासिगोन दा बेबोथ' बिदिनो जाहैबाय फानहैबाय बाइकनि थाखायनो दा रां नांगौआव बेखौ बिनि सोलेरजों गेलेहैदों बिनि देहाजों गेलेहैदों बिनि जिउजों गेलेहैजाबाय गावनि जिउआ गावजोंनो गेलेजाबाय गाव जायखौ फोथायनानै थांदोंमोन आरो जाय गावहा गारनानै थांनाय सिगांनि न'खर बेखौथ' बिथाङा सानफिननो रोङासै गावनि गथ'आ माबायदि दङ माबायदि जाखो बेखौथ' नायनो लुबैना लुबैया गथ'फोरखौ बे हिनजावफोरा बेफोरबायदि माखासे आइजोफोरा बै गथ'फोरखौ गोसोखाङोना खाङा हौवाखौ गोसोखाङाब्लाबोथ' गथ'खौथ' गोसोखांनांगौना एफा खस्थ' 9 मास गावनि गोरबोआव लानानै दुखु खस्थ' गिलुं गिलुं गावनि जिउखौ रैखा खालामनानै जोनोम होनाय गथ'फोरखौ साननो रोङा दा बेफोरनि फाबाबो नांहैयो जायफ्रा गथ'खौ गारि खारो हौवायानो जा हिन्जावानो जा दे आं हिन्जावफोरखौल' बुङा हौवाफ्राबो बिदिनो हिन्जावफोरखौ सोरबा बायदिया हिन्जावा बिराद मोजां थायो खिन्थु हौवाफ्रा ओरैबायदि बदमास गोदान सिख्ला नागिरो गोदान हिन्जाव नागिरो बैजों थांलाबायनो नागिरो हौवाफ्राबो बिदिनो दा बैसोर बायदिया थांनानै उनाव बै गथ'नि बिसिनि आरो बै हिन्जावफोरा हौवा
गथ' गारना थांनायफ्रा हौवानि गथ'फोरनि साव नांनानै बेफोरबायदिनो खैसारियाव गोलैहैनो गोनां जायो, फानजारियाव नांहैनो गोनां जायो, जेथोआव गोलैहैनो गोनां बेहेराव गाब्र'हैयो। दा बेफोरबायदि ओंखायनो बुजिनांगौ जे मालायनि बाथ्रा बुंनायावनो गोजावनानै आरो गोजोनखौलाय बहाथो नागिरना मोनो, गोजोनखौ गाव गावसो दानानै लानांगोन, संसारखौ गाव गावसो दानानै लानांगोन। नों हाजार दुनियाव नागिर गोजोन, नों मोननाय नङा। जेसांनो गोजोननायखौ नागिरगोन एसांनो दुखुसो मोनसिनगोन आरो। दा बेफोरबायदि थ' बांद्राय बाथ्रा बुंला, नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो? आरो जाय बिथांमोना बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन जाय दैदेनगिरि, बिथांमोना बेफोरबायदि गोबां जाथाय जानायफोरखौ सं दानै दानै नागिरै नागिरै बिथांमोना हमो आरो सलुसन खालामो। बिसोरनि थाखाय बिथांमोनखौ आं थेंक्स होबाय, साबायखर बावबाय। बिथांमोना बेफोरबायदि मोनसे मोजां गौथुम दाना लानानै खामानि मावनायनि थाखाय। थ' बर' हारिनि माखासे जेंनाफोरनि जे माखासेफोरा जेंनायाव भुगिनो गोनां जायो, बैफोरखौ रैखा खालामनाय बिथांमोना गोबां हेफाजाब होयो आरो। थ' साबायखर थाबाय बिथां सारमोननिसिम। दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो आरो लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो।